मानसि गोमादों। थांनाय 2 जानुवारि 2024 खालाराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मानुमारि गामिनि सुखुराम बर'नि आंगो बिसि अनसुमै बर'आ सानै उन्दै फिसाज्ला गथ'फोरखौ लानानै सनितपुर जिल्लानि बाथासिपुराव बिमा बिफानि न'आव थांनो होनना ओंखारलांदोंमोन। नाथाय दिनैसिम अनसुमै बर' आरो सानै गथ' 8 बोसोर बैसोनि उपेन्द्रजित बर', 5 बोसोर बैसोनि मोनथाय बर' साथाम सुबुंफोरखौ नागिरनानै मोननो हायाखै। दान मोनसे बारलांनायनि उनावबो अनसुमै बर' आरो सानै गथ'फोरा न' फारसे फैफिनाखै। फारसेथिं बाथासिपुराव बिमा बिफानि न'आवबो सहैयाखै। बेफोर बाथ्राखौ लानानै फिसाय सुखुराम बर'आ गिखांनाय फोरमायदों। लोगोसे रायजो राजाफोरखौ सावगारियाव दिन्थिनाय अनसुमै बर' आरो गथ'फोरखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 8011217068 नङाब्ला 8472880596 जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। खुलुमबाय। आं बेखौनो बुंनो सानो दे आंनि एबा जानुवारि 2 थारिखनिफ्राय न'निफ्राय बिफानि न'आव थांगोन होननानै फुंनि 8:30 बाजियाव ओंखारलांदोंमोन। बे ओंखारलांनायाव आं कलबो खालामना नायबाय, बिफानि न'आव माने सहैयाखै होननानै। माने जोंहाथ' आइबो गैया, बैनायाबो बायहेरायावसो थायो। ओमफ्राय आगैनियाव कल खालामनायाव बुंबाय फैनो बारे फैनो हो होननानै। ओमफ्राय बेबो थांगोन होननानै सानदों आगैयाबो। नाथाय मोनासिम जोंहा बिफालानि न'आवबो सहैयासै। बे सहैयैयाव आं गुबुन जायगायावबो बिब'फोरनियाव कल खालामदोंमोन, नाथाय बिसोरबो सहैयाखै होननानै फोरमायबाय। आवगायावथ' बिदि गैयामोन। जा मबाइलाथ' न'आवनो थायो, बिसिनायाव गारना दोनो, बबावबा बाहेरायावनो डाइनिं सायावनो थायो, इसिं न'आवबो थायो। माने बिदि कल एसेबां रायज्लायामोन। जा रायज्लायो माने गावनि बिब'फोरजोंनो रायज्लायो आरो बिफाजों रायज्लायोमोन आरो। वाइफनि मुङा अनसुमै बर', गथ'फोरनिया उपेन्द्रजित, बेयो सेथि फिसाज्ला। ओमफ्राय आरो उन्दैनिया मोनथाय बर'। बेसे बैसोनि जागौमोन? गेदेरा 8 बोसोर आरो उन्दैया 5 बोसोर जाबाय। आंथ' मोनफिननायखौ लुगैयो। आरो सोरबाफोर रायजोफोरा जुदि बहाबाफोर नुदोंबा माने न'सिम खबर हरनांगौ। 8011217068 8011217068 आं फैफिननो थाखाय खावलायनाय जाबाय। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।